Oh. Korea. Sambram gugur diedeng weh, sambram gugur. Nabo. Umakhazi yungde. Boy palla ke bailai. 22 kg. Dan nैथि हाबाफारि बादियै दङ जोंहा फंसिगोन दा बेखिनियावनो आङो बुंनानै होनो नागिरदों हाबाफारि बायदि जोंहा गामिनि गागि सुबुंफोर 60 बोसोरनि बारा जायखांथियानो जाबाय जिहेतु जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो आबै गोजोननाय थाबाय जोंनि गसाइगावजों फुंलाबारि लाइब्रेरिनि आफादगिरि दिगम्बर नार्जारि बिथांनिसिम बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन आरो सुबल चन्द्र बसुमतारी बिथाङाबो सासे रिटायार पार्सन जोंनि आगुनि गावबुरा फोरोंगिरि आजिरा मोननाय फोरोंगिरि बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैनो हादों गामि गाहाय बैसोआबो फैना गोबां 74 रानिं सुकुर सरन बसुमतारी बेसेबां जाबाय बैसोआ 75 plus 75 मोसौ थुखैनाय जायो मानो थाखाय मोसौ थुखैनाया खृष्टिनि आबाद गाज्रि असमियाफोरा माइ आबाद खालामो दा जों नुनो मोनबाय जों लागोआव 86 बोसोरसिम दङ जाय सुबुं सम्पतिनि गेजेरजों जों दिनै फैयो गोदोथ' बिदि गैया आफादगिरि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनो नांगोन मोनसे आखाइ खबना बरायनाय गुरै खावलायनाय जाबाय बिथाङा जाहैबाय दिलीप कुमार बसुमतारी आफादगिरि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद रंजालि बैसागो फोरबो फालिनाय हाबाफारिखौ सामलायनाय जों बयबो मिथिगौ आरो मोनसे फालियो बाहाय दंफां नाजारि होनाय खुलुमफैयो आशीर्बाद लायो आरो गेदेरफोरा जाहाथे उन्दैफोरनो बोर होयो बेखौ आङो खावलायनाय जाहैबाय बे हाबाफारिखौ जोङो गोदोनिफ्रायनो फालिबोदों आरो बोसोराव खनसे जोङो बैसागु रंजानायनि नामाव बयबो मान लानांगौ जोङो गेदेरफोरनिफ्राय
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ